बैसागु प्रग्रामाव आंखौ लेंहरनाय आङो थांगासिनो नोंथांमोनहा बयबो ज' लैहोर लैहोर। हेल' लोगोफोर, दिनै फाइनाली कनजिता बर'आ स्टेज प्रग्रामाव आरोना लोगोफोर। दा गिबियाव बियो मिउजिक भिडिअ फार्स्ट बनायबाय, रिल्स बानाय होननानै गावनि मिउजिक भिडिअ। इनि नेक्स्ट आरो गुबुन मोनसे मिउजिक भिडिअ बानायबावबाय बियो हादानाव मैदेर ना मा बिदि मोनसे मिउजिक भिडिअ बानायबावबाय, नै दाख्लैसो जादों मैया नामा। दा ओमफ्राय आरो मा नै लोगोनो बेखौ आरो स्टेज प्रग्रामाव जों नुनो थांगासिनो आरोना लोगोफोर। दा बबे जायगायाव बबे जिल्ला बबे थावनियाव नोंथांमोननो आं बेखौ शेयार खालामनो सानदों। किसुमाना मिथिखादों आरो किसुमाना मिथियाखैबा नैबे भिडिअखौ जों मिथिनो हागोन आरोना। दा कनजिता बर'खौ बैसागु दा फैबाय थानाय रंजालि बैसागु बेवहाय मोनसे प्रग्रामाव बेखौ लिंहरदों। चिरां जिल्लानि सिलखागिरि होननाय मोनसे गेलेग्रा फोथाराव जाहैदों आरोना। दा बेखौ आं बुंनाय बाथ्रा नङा, कनजिताया गावनि खुगानिफ्राय बुंनाय भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना नै भिडिअनि गेजेरजों। दा आंबो साबायखर होयो। दा बेबायदिनो जौगालांबाय थाथों आरोना, जाबायदि अनसायदों सुबुंफोरा बेबायदिनो अनसायजाबाय थाथों होननानै आंबो सानो आरो अनसायलांबाय था नोंथांमोनाबो गासैखौबो। दा जाथाया जाना थांबाय गोदोफोरनिखौ इमान बुरखांबाय थानो नाङा आरो बेफोरखौ लानानै कमेन्ट हरबाय थानोबो नाङा आरोना लोगोफोर। दा नोंथांमोनखौ आं सिगांबो मोनसे बुंखादो, सिगांनि बाथ्राफोराव बुंखादो। दा जाथाया सिगां जाबाय दा बेबायदि जाथायखौ सिगां जाबायदि जाथाया मावफैदों बेबायदि मावफैनोबासो बेखौ जेसेबांखिनि बुंबाय था। दा नाथाय दा एसे मोजाङाव फैनायाव इसेबांखिनि माने डार्टि माइन्डजों बाथ्रा बुंबाय थानाङा आरोना, बेखौ बुंनो सानो आरोना भिडिअनि गेजेरजों लोगोफोर। दा कनजिताखौ मोनसे प्रग्रामाव लिंहरमारनाया दानिसोना गोदोनिसो बेखौ आं खिन्थु कनफिउस जादों लोगोफोर। मानो होनोब्ला आं बेखौ बेनि पेजाव थांनानै नायदोंमोन, नाथाय बेयो लेटेस्ट बायदि नुवाखै आङो। नंगौबो जानो हागौ खिन्थु आं भिडिअ नायदोंबो नुवाखै, गोदोनि बायदिसो मोन्दोंमोन आं लोगोफोर। दा नंगौ नङा आं बेखौ मिथिला, कनजिता आब'सो मिथिगौ आरोना। जायखिजाया नोंथांमोननो आं देखायगोन बेनि भिडिअ बुंनायखौ, लिंहरनाय बाथ्राखौ नायसंबा लोगोफोर। खुलुमबाय, आं कनजिता बर'। नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 14 एप्रिल खालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिलगाग्रि खैलागाव जांख्रिखां जोहोलाव क्लाब एन्ड लाइब्रेरिजों खुंजानाय देग्लायनि रंजालि बैसागु प्रग्रामाव आंखौ लेंहरनाय आङो थांगासिनो। नोंथांमोनहा बयबो ज' लैहोर लैहोर फैनानै आंखौहाय मदद खालामफैगोन आरो रंजाफैगोन होननानै आंनि गोसो गोरबोजों आं आसा खालामनाय थाबाय। दा नोंथांमोनानो खोनाखाबाय नङा होमबा, बेखौ बैसागोनि एप्रिलाव लिंहरदों आरोना। दा नै फैबाय थानाय बैसागुआव बेखौ दा लिंहरनायखौ नोंथांमोना बिनि भिडिअनि सायावनो बिनि भिडिअनिखौ जों मिथिखाबाय नङा होमबा, बिनि खुगानिफ्राय बुंनाय बाथ्राखौ। दा बेनो आरोना लोगोफोर, नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामदों। आरो दा नै मोनसे भिडिअ थास' बिबारखौबो दा माने फेसबुकाव आं नुगासिनो दङ दे मानसिफोरखौ शेयार खालामनाय। दा थास' बिबारा गाव गोदो जा खनदोंमोन मोनसे भिडिअ मोनसे गान खनदोंमोन आरोना, बेखौ 2020 नामा बे खननाय मोनसे भिडिअ ओंखारबाय। ओमफ्राय आरो गावनो पेजाव मैया नामा होदो, सोरबाफोर नांगौबा आंखौ कन्टेक्ट खालाम ओरै थोरै आरोना, आंबो गान खनो बेबायदि आरोना। नै बेखौ नुगोन नोंथांमोना। दा बेखौनो गोबाङानो बायदिसिना गाज्रि माने कमेन्टबो हरदो, किसुमाना बेबायदि हरनायाबो गोरोन्थि दङ बहुत। दा नोंथांमोनखा बुंखादो गोरोन्थिया जाया नङा, जाखायो, गासिबो जाखायो। बेफोरो बुंनो थाङोब्ला मोनसे मानसिनि स्क्रिप्टसो, मोनसे मानसिनियाव स्क्रिप्ट लिरजानाय, इसोरजों लिरजानाय बायदिसो जायो। दा बेवहाय गोरोन्थिखौ सानस'हायैयाव मावफ्लांनाय जायो। दा बेखौनो लानानै दुसिबाय थानो नांला आरोना, गोरोन्थिया बेयावबो जादों सिगां नंदों। दा बेखौनो सिगांनि गोरोन्थिखौ लानानै बेबायदि दुसिबाय थानो नाङा, आं बुंखादो। दा सिगां जाबायदि गोरोन्थि जादों दा नुफिनोबासो बेखौ हाजारखि कौटि बुखि होमबाबो जेबो माने माबा नङा आरोना, दायनिगिरि जाया। दा नोंथांमोना बेनि सायाव किसुमान माने फानि टाइप बाथ्रा बुंगासिनो दं आरोना, ओरै थोरै बिदि बुंनायाबो एसे गोरोन्थि जादों। ओमफ्राय दा नै आङो फेसबुकावबो नुदों लोगोफोर, बेखौ सोर इडिट खालामखो सोर माखो आं बेखौ बुंनो थांला आरोना। फेसबुकाव नुदों आं थास' बिबारालायनो सिंगार जाहैबाय नै, ओमफ्राय कनजिताया मोसाग्रा, बेबायदि मोनसे लोगो आं दानि नै मोनसे इडिट खालामनाय पस्ट नुबाय। इडिटसोना रियेलसो खिन्थु मिथिया, आंनि साननाय इडिट जानांगौ बियो। दा बेबायदि खालामनाया एसे माने लासिंसिं खालामनाय बायदि जायोबो नङा होमबा लोगोफोर। दा नोंथाङा सानलायगोन आरो आंखौ दा भिडिअ हेगारनानै मानो लासिंसिं नोंबो माने हेगारदो सानलायगोन। दा आङो बाथ्राखौ बुंदोसो माने हेगारनाय, बेबायदि हेगारनो नाङा सानदों आं। डाइरेक्ट बिसोरनि सायाव लानानै मोनबो बाथ्रा अजद दिखाङाखै एबा गाज्रियै बाथ्रा बुङाखै। दा आङो बाथ्राखौ हेगारनायखायसो बुजायदो, ओरै बुंनाङा आरो जाहाथे उनावबो बुंबावनाङा होननानै। दा नोंथांमोना सानलायगोन किसुमाना उल्टा सानग्रा मानसि दङ, दा मानो नोंबो हेगारदो होननानै। बिदि सानदोंबा गोरोन्थि जागोन लोगोफोर। आं बिसोरखौ राजि फोनांनो थाखाय बे भिडिअखौ बानायाखै आरो दिन्थिनानै होआखै।
आङो बिसोरखौ बेबायदि बुंनाङा एबा इयुनाव बुंनांला आरो माबायदि जायो बेखौसो फोरमायदों आरोना लोगोफोर। दा नोंथांमोना तामसा खालामनाङा आरोना बेबायदि माने गोरोन्थि मावनायखौ सिगां मावनाय गोरोन्थिफोरखौ लानानै दा किसुमान माबाफोरखौ माबा खालामबाय थानो नाङा आरोना। दा बर'नि हिसाबै जों गासैबो माने निमाखौ होनांगौ आरोना बेखौसो आङो भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानदों। जायखिजाया लोगोफोर बेबायदि खालामबाय थानांला आरोना। दा दुखु मोनो आरोना जायबाबो दा गोरोन्थिया सबबो जायो। दा नोंबो बुंनो हाया आंबो बुंनो हाया आंबो गोरोन्थि जाया होननानै। दा माला समाव माला जागोन बेखौ जों बुंनो हाया आरोना। सोरनि खाफालाव सोर मा लिरनाय दङ बेखौ रावबो मिथिजोबखाया। रावनिबो जिउ जारिमिनखौ बुरखांलायनो हाया। आंनि डायरिया मा आंनि जिउ जारिमिना माबादि जालांगोन बेखौ रावबो बुरखांनो हाया। जुदि जागोनबा बे जारिमिनखौ बोखार आंबो दाननानै लागौमोन। बेखिनि कागजाव लिरना दोननाय आंनि जाथायखौ गाज्रिखौ आंबो बिसि खालामना गारसिगौमोन। दा आंनियावबो जानो हागौ नोंनियावबो जानो हागौ। बेखायनो बांद्राय बुखिनोबो नाङा गुबुनखौ बेखौसो आं बुंनो खावलायदों लोगोफोर। दा बेनो होनबा लोगोफोर भिडिअआ जायखिजाया बेबायदि माबा खालामबाय थानो नाङा फेसबुकफोराव इडिट खालामलाबाय थानांला आरोना। दा आरो नंखागौबाथ' बेलेग जाहैबाय बाथ्राया। जुदि थास' बिबारानो जुदि सिंगारबाथ' आरो बे मोसाग्राबाथ' मा बुंनो आरोना। आंनि साननाय बायदिबा नंखाय बायदि मोनदों आरोना। दा बिसोरसो मिथिगौ दा कनजिता आब'आसो मिथिगौ आरो थास' बिबारासो मिथिगौ बे माने पस्टनि सायाव आरोना। आंनि बायदिया नङा आरोना। आरो बिदि खालामबाय थानोबो नांला आरोना लोगोफोर। भिडिअ होनबा बेनो लोगोफोर। जायखिजाया नेक्स्ट आपडेट भिडिअ लोगो मोनगोन बा लोगोफोर। सोरबा चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर। गोजोन्थों बा लोगोफोर। बाय बाय।